खुलुमबाय डाइरेक्टलि गासैनिसिमबो आंनि उन रेसिपिनिखौ जासि हरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय थ' नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ नङाबा थाम्बनेलखौ नायनानै बा टाइटेलखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय मिथिबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों थ' नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्ट टाइम जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ आरो नायनानै माबायदि मोनखो आरो मा बुजिखो नोंथांमोना दिनैनि दिनाव कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय आङो बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेराखै बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलथ' गदों दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं फेडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जाना दाबो मान गदिया रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयावबो टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रच खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सिगाङाव माबाफोर गिनाय सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमदखौलाय आं मा बुंबावनो बेहालाय गावनि सिखाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा एसे बुजिनो नाजाबावदो आरो बुजिबावदो बुजियाखैबा खनले नायबाय था आरो बुजिनो नाजादो मा होनदों बिथाङा नङा होमबा दा नोंथांमोनाथ' जाम्बा जाम्बि नंला नङा होमबा बा रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नङा होमबा बेसेबां बिनि खोथाया सैथो बा बिनि खोथाया नंखाय आरो बियो मा बुंदों नोंथांमोना रावबो बुजियै गैखाला दा भिडिअखौ नायनानै गासिबो मिथिजोबखाबाय इसेबां मानि जाम्बा गैला दानि जुगाव दानि बोथोराव नङा होमबा थ' माबायदि मोनदों माबायदि बुजिखो दिनैनि कमेन्ट सेक्सनावहाय बुंहरबानो जाबाय नोंथांमोनहा आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल द बेस्ट